Oh no! ओइ दाब्ला मा खालायदों मेगना नुवाखै नामा मानसिया गोदाव सोराव जानानै हारसिं थालाबायनायखौ Oh no! बिदिसो ओइ दाब्ला आं गार्लफ्रेन्डखौ लोगो हमनो थांनो नागिरदोंमोनलै थ'दोब्रा नोंबो आंजों लोगोआव लोगो गैथारालै रावबो ओंखायनोसो नोंखौ लिंनो फैदोंमोन आङो न' आं गैयालै बिदियाव मानोब्रा फाग्लाबाय खनसेनि बायदि गोदावजों थांफानानै खम बरिं जायाखैलै सालाखासो गोदाव सोराव थांफालाबायनानै मालाय बिहा गार्लफ्रेन्डजों गोदै गोदै रायलायहैबाय आंखौ हारसिं गालांबायब्रा हारसिं खम गोदाव सोराव नेबाय आङो बरिंनो नाइट जाम्बा आं गार्लफ्रेन्डखौ लोगो लाफानो होगोन जाम्बालाय नोंबो रायलायनो मोनगोन ना Oh no! बिदिसो थ'दो होमबालाय थ'दो ओइ मोद्ला बैनोलै आंना गार्लफ्रेन्डआ Oh no! सेसथारलै माथो नोंखौ लोगोखायसो दोनबाय आं नोंखौ बेथा सरिलै सरि नेक्स्ट टाइम बिदि बुंबावब्ला बुंला दे आं रायलायहैनोसै होमबा थां नों बै सेराव जिरायनानै थाहैथ' थां जागोन दे थाब फैलै खिन्थु बारा गोबाव नङा होनखादां गोबाव नङालै जाम्बा 5 मिनिटल' माथ्र 5 मिनिट दै थांसै दै दे बेबि नों फैबाय बे लोगोआनो गोबाव खालामनानै एसे लेट जाबायलै बेबि गोबाव खालामखो आंखौसो दायहोबावबाय साला मोसौआ जेबो नङा दे बेबि नों माखौ जागोन नों जेखौ जायो बेखौनो जागोन बेबि वाव आइसक्रिम बेनो दाम गोसासिन बेबि नों जाबाय थाथ' आं लोगोनोबो जाग्राहैनि दे ओइ मोद्ला नों बेखौनो जादो फैसा गैथारालै बयनोबो दाम खमखौसो जाहोदों Oh no! जायो दे थाथ' होमबा जाखांबाय नामा बेबि जाखांबाय बयनोबो हैना फैबाय नामा बेबि हैबाय बेबि थ'दे बिदिब्ला बेरायहैनोसै पार्कआव जायो ओइ दाब्ला बेरायहैनोसै फैद' बेबि बैयावनो जिरायहैथ'नोसै नामा बेबि नों मानो एथ' गोजानाव जिरायखो नोंखौ लाजिदों ओइ जाम्बि आंखौनो लाजियो Oh no! लाजिनाङा बेबि दे जोंहा सानैजों नोंनि लोगो दं गैयालै बियो उनावसो दं दानो मोनफैया दे आखाइया हर दे दसेल' दै होनबाबो जायोलै जायो दे आयै मानसि दांनो मोजांलै गुरैनो आखाइसो हमलायगासिनो माथो बिसोरलाय नै आंना लोगोआ मालाबानो मोनफैना दं माथो बेबि आं दिनै नोंखौ लोगो हमनानै गोसोखौ बिराद खुसि मोनदों आंबो Oh no! बोरमा खिबुनि फिसाफोरा खुसि मोनदोंसो जाबावबाय ओजों आंहा थानोनो बाथारबाय हिनजावाबो हिनजाव माबायदि हिनजाव लोगोबो लाबोफाया खमसे खम लोगोखौथ' सासे लाबोफाजायो एखिदाङा लोगो लाबोफाहोगोन होननाया साला बुरबगा 3 hours later. बेनो बाथारबाय आं गिसि Oh no! दानो नामखौनो गाबज्रिहरगोन आं थांस' Oh no! गाबज्रिहरबाय हा
बेलेगसो खोन्थादों Oh ना no! सरि बेबी आं नोंखौ थगायदोंसोमोन सिज्रां दिनैनिफ्राय सानैजों रायलायनांला हिहिहि नोंनि मुङा मिनिथावनाथार आं लोगोफोरजोंसो मिनिजागोन थांसै आं बाय बाय फेस बरबाद खतम साला सैमा नोंनि थाखायनो हिहिहि सिज्रां दासो मोनदों साला र' मोसौ नोङो अबेसिम खारनो नोंलाय थांगासिनो